जोङो आं बुंदो आं आरो इउपिपिएलआव दंखायो नालाय ओमफ्राय जों जानो हाया बेयाव जोङो बिबान लानो हाया मोननै पार्टियाव जों थानो हाया नालाय ओमफ्राय हायोब्ला जों गामिनिखौ साफा सानैखौ हो खिन्थु जों थानो हानाय नङा आं होनना बुंदों आरो ओमफ्राय आंनि लोगो दं जा सोमखोर बिथांखौबो होदों बिसोरो बेबो जोंहा इउपिपिएलआव दंखायो बेखौबो होनो नाङा होनना बुंदों मिथियामोन आरो जायखिया मिटिं होननानै लिंबाय नालाय जों आफादगिरि नेहाथारि नालाय गामिनिफ्राय हांख्रायनायखाय जों फैबाय आरो इयाव थगायनानै जोंखौ माबा खालामदो आरो इयाव फालि गानहोदों खिन्थु किसुमानखौसो गानहोदो आरो आं गानाखै आरो जोंनि बा जों गामिनिबो सानैसो दं ओमफ्राय दैमुगुरिनिबो सानै साथामसो दं ओरैनो 8 जन 10 जनसो जि फालि थारमाने गानहोदों आरो थगायनानै गानहोदों बेखिनियानो दा ओमफ्राय जों बुंदों जोंहा भट होनाय समाव जों इउपिपिएलआवनो जों इयाव भट थागोन जों बेलेग पार्टियाव होनो हायानो जों सिब्रुबारियाव जा भट डेभेलप जागासिनो दं जोंहा सरकारनिफ्राय आसनि फैगासिनो दं जों दा गयनि गायनाय न'नि गायनाय बायदिसिना जोंहा डेभेलप जागासिनो दं जोंनि सिब्रुबारियाव जों बेफोरबायदि मोनथाय मोननानै जों माने बेलेग पार्टियाव थाङो आरो हानि फाट्टा मोनबाय जोंहा होननानै जाबोगासिनो दं होननानै लासै लासै आरो नै लामाबो जानो हमदों अरनदै मोनदों मदिनि आरो 2000 मोनदों जायाना जोंहा जोंनि सिब्रुआव बुहुत खामानि जादों खिन्थु बेलेग जायगायाव जागोन ना जायाखै जों बेखौ मिथिया आरो लरेन्स इस्लारि सालाकाथि অঞ্চলত কোনো পাত্তা নাপায় তেওঁ এটা জাতীয় সংগঠনত নেতৃত্ব বহন কৰি আহা खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माखासे मानसिफ्रा बुंदों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि भिडिअ होननानै नोंथांमोना सानदों नामा आंनि भिडिअ हगारनाया बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि होननानैहाय बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय आं भिडिअ बानायाखै आङो बर' हारिफोरखौ बुजिनो थाखायसो भिडिअ बानायदों गुबुननि भिडिअ लानानै मानोना आं गुबुन देशआवसो दङ आरो आङो जोंनि गामियाव मा जादों मा जायाखै बेखौहाय नुगासिनो दङ आरो दिनैनि समावहाय जायगायावहाय थांनानै नायहैज्लायनांगौनि गोनांथि गैया दा बिनिखायनो आङो सानदों रायजो राजाफोर जायफ्रा बिदि सानदों बिसोरनि खर'आवहाय जेबो गैखाया बिसोरो साननोबो रोंखाया बेखौनो बुङो दैखरनि एम्बु स' अब्ला रायजोफोर जोङो दिनैहाय सावरायगोन देरहासार बसुमतारी सार आरो लरेन्स इस्लारि सार आरो एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारिनि सायाव आरो हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय दा गिबियाव आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअखौ दिन्थिनो सानदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बेयावहाय हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों एसे खोनासंब्लानो जाबाय दे मोजां मोनदों गोसोआव जे रुंसारि बिरसिला गाम बसुमतारी थैनाय सान फालिनायाव दिनै बयबो जोङो बर'नि दैदेनगिरिफ्रा जमा जानो हादों आरो बिथांखौ सन्मान होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों एक्सपिएलटिनि गोबां दैदेनगिरि आरो रुके दासफोर फैदों आरोबाव इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोर फैदों एमएलए फैदों एमपि फैदों आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बयबो जयैनो बिथांखौ सन्मान होनो थाखाय नुजाफैनायनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय তো আজি এই সময়ত এই স্থানত মই এইবিলাক পলিটিক্সৰ কথা নকওঁ ক'ব পাৰিলেতো ভাল আছিল ক'ব লগা বহুত আছে যেন হওক খুব ভাল লাগিছে মনত গোসोआव जोबोद गोजोननाय मोनदों बिरसिला गाम बसुमतारी थैनाय सान फालिनायाव बयबो जयै नुजाफैनानै बिथांखौ सन्मान होफैदों बेनि थाखाय आङो बयनोबो निश्चय रायजोफोर आङो बिथांनि रावखौहाय खोनानानैहाय गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदि जुदि सानज्लायोब्ला बेबायदि जुदि गोरोबज्लायोब्ला अब्ला बेसेबां मोजां जागौमोन जोंनि बर' हारिनि रायजोआ बर' हारिनि थासारिया नाथाय पलिटिक्सनि बेलायावहाय बिसोर गोरोबनो रोङा दा पलिटिक्सआवहाय गोरोबनो रोङिखायनो रायजो राजाफ्राबो दिनैहाय गोरोबनो रोङाखै जुदि लिडार्सफ्रा गोरोबनो रोङोब्लासो रायजो राजाफ्रा गोरोबगोन नङाब्ला गोरोबनो रोंनाय नङा दा गोरोबहां जानायनि जायगायावनो आरोबाव गोदान पार्टिसो दानानै बर'खौ गावस्रा होबावबाय दा बेखौथ' जों बयबो मिथिखागौ दा बेनिखायनो आं सानदों रायजोफोर बर' हारिनि गेजेरावहाय जुदि बेफोरबायदि गोरोबज्लायनायमोनब्ला जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो बिराद
मोजां जोङो बर' हारिया रायजोखौहाय सालायलांनो हागौमोन। नाथाय पलिटिक्स मोनसे सिटनि थाखायनो जोबोद दावराव दावसि दाङाबाजि एना एनि जों नुदोंना रायजोफोर मैयानि समावहाय बिएलटिनि सासे गायसनगिरि बिरसिला गांनि मुंख्लं सान फालिनायावहाय बेयावहाय गासिबो लिडार्सफ्रा थांनानैहाय मान बावहैदों। दा बेखौ नुना आंबो गोजोननाय मोनदों। दानिया जों सावरायनोसै एपिबि पार्टिनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडामाबो गामि गामि हाबनानै बेबायदिनो मानसिफोरखौहाय जयनिं खालामगासिनो दङ। एपिबि पार्टियावहाय लाबोनो सेस्था खालामगासिनो दङ। थिग बेबायदि समावनो एपिबि पार्टिनिफ्राय मोनसे कमप्लेन फैदों। नोंथांमोना खोनासं भिडिअखौ मा बुंदों। दा बिथांमोना मा बुंदों एपिबि पार्टिखौ खोनासंदो। खोथाया ओरैबायदि गिबि गिबियावनो जोङो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम साबायखर जासिहरग्रोबाय। दा सिब्रुबारि जोंनि सिब्रुबारियाव 23 नं दिरा समस्तिनि सिङाव थानाय सिब्रुबारि ओनसोलाव बा सिब्रुबारि जायगायाव मैया गोदान पार्टी एपिपिनि फैनानै बेवहाय दिहिरा ब्लक दादों होननानै जों मिथिदों। दा बिसिनि बे गोदान ब्लक दानायाव जों माखासे माने ओरैनो गामि बिथोराव थानानै साधारन मानसिफोरखौ लेंहर ओरैनो ब्रा लेंहरनानै जोङो बेवहाय नाम सोसनना होनानै फालि गानहोनाय बेफोरबायदिखौ जों नुदों आरो बिदि हिसाबै जों खोनानानै जिहेतु सिब्रुबारि हिसाबै जोंनि इउपिपिएल सापर्ट गोजा बिदि हिसाबै जों खबर लादों। खबर लानायाव बिथांमोना बुंदों माने ब्रा लेंहरनानै रायजोनि मिथिं दं होननानै थगायना लेंहरनानै बेवहाय किसुमाननि नामखौ सोना होदों आरो किसुमानखौ फालि गानहोदों बिदि होननानै जों खोनानो मोन्दों आरो। सायाव आं बुंगोन बेवहाय जायफोरा नाम सोसनजादों बिसोरथ' जोंनि इउपिपिएल सापर्टखा आरो बिसोरो पार्टिया मा बुस्थु राजनितिकआ मा बुस्थु बिसोरो सिनाया। जेरै गामियाव थानानै आबाद मावनानै जाग्रा मानसि साधारन मानसि आरो बेयाव सानैसो दङ लिग लाग्रा मेन बिबानाव थाग्रा जों खोनानो मोन्दों। आरो जायफोरा मेन बिबानाव नाम होजादों बिसोरथ' बिपिएफनि मानसिसो। मैया दाख्लैनिफ्रायनो थांनाय समनिफ्रायनो बिसोरो बिपिएफनि खामानि मावगासिनो आरो बिपिएफ पार्टि हिसाबै बिसोरखौ जायगायाव गासिबो सिनायो बिपिएफनि होननानै। बिथांमोनखौ डाबल गेम ना मा बिथांमोननि खोथासै ना बिथांमोना पार्सनेलि लाबनि थाखायसो खालामदों ना रायजोनि थाखाय खालामदों बिथांमोनखौ सिनायजोबो बयबो। दा बिथांमोना बिपिएफआव नाम दं होननानै जों मिथिगौ आरो दंखायोबो बिपिएफनि खामानि मावबाय थाखायो। दा बिदि हिसाबै जों बेखौसो खावलायनो नागिरदों बे एपिपि पार्टिया जोंनि बै सिब्रुबारियाव फैनानै एथ' गिदिर दिहिरा समस्तिनि गेजेराव माने मोनसेबो जायगा मोनासै ब्लक दानो। खिन्थु बै एकदम साथार ओनसोलाव जिथु माने भुटान बर्डार बेवहाय गामि ओनसोलनि किसुमान साधारन मानसिफोरखौ लानानै ब्लक दागोन बेयो बेसेबां जाफुंसारगोन बेखौ जों बेयावनो हमना मोनो आरो। जिथु माने मेन बिबानाव थाग्राफोराबो माने गुबुन साइडनि मानसि जोबखासो बिपिएफ साइडनि। दा बेखौ जों हमना मोनो। जों बेखौ आरो दिनैनि बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों बे एपिपि हान्जाखौ। बे एपिपि हान्जाया जोंनि बे हारिखौ धंस' खालामनो थाखायसो बिथांमोना जोनोम जादों। हारिखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना जोनोम जायाखै। जायनि थाखाय हारिखौ मोनथाम मोनब्रै हान्जायाव गावस्रा होनानै थेर बेथेर खालामनानै हारिखौ गादबना थाजाथों होननानै मोनसे उद्दिस्यसो होननानै जों सानो। जायनि थाखाय जों बै समाव गावनि गोलोमदै हुगारनानै गावनि गोबां खस्थ' खालामनानै जि बिलोआव जोङो जाबोरखौ बोदोंमोन बै बिलोनि माखासे नाखौ बिथांमोना गुबुनखौसो जाहोनो थांगासिनो जों बेबायदि नुयो आरो। थिग बेबायदिनो आङो मैयानि अखानायै मोनसे भिडिअ बानायदोंमोन दे रायजोफोर। बिपिएफ पार्टियावहाय हाबदों होननानै इउपिपिएल पार्टिनिखौहाय जबरदस्ति आर'नाइ गानहोनाय बेखौहाय जोङो नुनो मोन्दोंमोन। आरो बेबायदिनो एखे बेखौनो जोङो आरोबाव भिडिअआव नुनो मोनबाय खोनानो मोनबाय। एपिबि पार्टिया इउपिपिएल पार्टिनि मानसिखौहाय जबरदस्ति नाम सोसननो थाखाय थिनदों होननानै जों खोनानो मोनबाय। दा बाथ्राया जाहैबाय अनजालि दैमारि मेडामाबो बिपिएफ बेकग्राउन्डनिनोखा आरो अनजालि दैमारि मेडामनि हास्थायनाया एकमात्र गाद्दि आरो बिबाननि थाखायल', बाखि जेबो नङा रायजोफोर। आरो अनजालि दैमारि मेडामा एनडिएफबि नङा। माब्रै एपिबि पार्टिखौहाय एनडिएफबिफ्रा बजबनो सानदों आरो माब्रै एनडिएफबिखौहाय गनायनानैहाय अनजालि दैमारि मेडामनि पार्टिखौहाय सापर्ट खालामदों, जेराव बिथाङा एनडिएफबिआनो नङा। बिदायासो एनडिएफबि, बिनानावा नङा। बिनानावनि साननाया एकमात्र हारिखौ डिस्ट्रय खालामनायनिसो। बिथाङा हारिखौ फोजौनो नङा, बियो सियाराव जिरायनानैहाय हारिखौहाय सालायनोसो सेस्था खालामदों। दा बेसेखिनिखौ साननायाबो मोजां।
दानिया फैदो जों सावरायनोसै सालाखाथि ओनसोलनि MCLA देरहासार बसुमतारी आरो सानजा बियाब क'क्राझार ओनसोलनि लरेन्स इस्लारि। दा बिसोर सानै सारमोननि गेजेरावहाय मा एना एनि जालायदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना देरहासार बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राखौहाय एसे खोनासंनानै लादो। लरेन्स इस्लारि सालाखाथि অঞ্চলত কোনো পাত্তা নাপায় তেওঁ এটা জাতীয় সংগঠনত নেতৃত্ব বহন কৰি আহা তেওঁ এটা জাতিৰ কাৰণে চিন্তা কৰি আহা কোনো দিনেও ই MLA হোৱাৰ পিছত তেওঁ এইখন অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ হকে কোনো কাম কৰা নাই। এইখন অঞ্চলৰ কাৰণে এই সিডলি অঞ্চলৰ কাৰণে লৰেন্স ইস্লাৰি ডাঙৰীয়া আজি আমাৰ কাৰণে নতুন মুখ হয়। তেওঁক ৰাইজে চিনিয়ে নাপায়। বড়োৰ বাহিৰে ইয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী মানুহে লৰেন্স ইস্লাৰিক চিনিয়ে নাপায়। जों बयबो खोनाबाय देरहासार बसुमतारी सारा जे बाथ्रा बुंदों बियो लरेन्स इस्लारि सारनि हेंथायै बाथ्रा बुंदों। दा बिसोर सानैनि गेजेरावहाय नेरज्लायगासिनो दङ। गाद्दि सिटलायनो थाखाय सिटखौहाय सोर मोननो सोर मोना नांलायगासिनो दङ। दा देरहासार बसुमतारी सारा जि बाथ्राखौ बुंबाय लरेन्स इस्लारि सारखौहाय रावबो सिनाया होननानैहाय, नाथाय बिनि सायाव आं बुंनो सानदों हयथ' देरहासार बसुमतारी सारखौनो जोंनि चिरां ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना सिनाया जानो हागौ। क'क्राझारनि गिदिर गोलाव उदै गिदिर गिदिर मानसिफ्रा देरहासार बसुमतारी MCLA खौ सिनायो जानो हागौ। जायफ्रा धोन सम्पत्ति गोनां रां रुफा गोनां जायफ्रा MLA MP MCLA बिसोर बायदिया मेम्बार चेयारमेनफ्रा BPA पार्टीनिया सिनायो जानो हागौ। नाथाय लरेन्स इस्लारि सारखौहाय MLA होननानैहाय सारा बड'लेण्डनि रायजो राजाफ्रानो मिथियो। दा बेनिखायनो आं सानदों लरेन्स इस्लारि सारखौहाय जेसेबांनाखि सिनायो बिनिबो बिसिबांखौनो देरहासार बसुमतारी सारखौ सिनायाबो जानो हागौ रायजो राजाफ्रा। लरेन्स इस्लारि सारखौहाय गोरिब गुन्द्रा धोनि गासैबो सिनायजोबो। नाथाय देरहासार बसुमतारी सारखौहाय एकमात्र गावनि ओनसोलनि सालाखाथि ओनसोलनि क'क्राझार जायगानि मानसियाल'सो सिनायो जानो हागौ। बेनिखायनो इसेबां दुगा बुंनानै लाब गैया। आरो आंथ' खोनानो मोनदों देरहासार बसुमतारी सारमोना बै सालाखाथिनि जे NTPC बेफ्रावहाय सिगांनि समावहाय खामानि मावबोनानै गोबांथार रांबो बुथुमबाय होननानैबो माखासे आं बाथ्राखौहाय खोनादों। आरो मालती रानियाथ' लाख लाख फैसा खामायनायनि उनावहाय पर्बतजरा गामियाखौहाय डेभेलप जाजानो बानाय बेफोरखौ जों नुनो मोनदों। बेनो BPFनि आखु रायजोफोर। अब्ला रायजोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों आंनि भिडिअखौ जायफ्रा जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि।